नैजिथि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय सानखालि गथायबाय। आदब आरो गुनगोनां सोलोंथाइ मावथांखिजों जोंनि फरायसाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनानै टप 10 आव जायगा मोननो हानाय बर' फरायसाफोरखौ बोसोरफ्रोमबो बरायनानै कमल कुमार ब्रह्म देरहासार गथायबोगासिनो दं। थिग बेबायदिनो देग्लाय बोसोराव टप 10 आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बाक्सा जिल्लानि सालबारि जौसिन फरायसालियाव जिल्ला एबसुनि हेफाजाबजों मेहेरगोनां हाबाफारि लानानै बरायनाय जायो। बर' बिजोंनिफ्राय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनानै आसामनि मादावनो साबसिन 10थि मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनाय थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाजों मान बावनाय जादों। देग्लाय बोसोरनि 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गासै सा 14 रोंगौसा फरायसाफोरनो मान बावनाय जायो। बे बोसोराव बर' बिजोंजों फरायनानै चिरां जिल्लानि सोमावसार बसुमतारी, बाक्सा जिल्लानि संगीता बसुमतारी, क'क्राझार जिल्लानि दावगासार नार्जारी, चिरां जिल्लानि दिपारानी बसुमतारी, चिरां जिल्लानि सोरांसा बसुमतारी, उदालगुरि जिल्लानि सुजुमा मुसाहारि, बिश्वनाथ जिल्लानि उत्पल बसुमतारी, क'क्राझार जिल्लानि केनित ब्रह्म, चिरां जिल्लानि स्वर्णलता नार्जारी, उदालगुरि जिल्लानि दीपानिता बसुमतारी, बाक्सा जिल्लानि आमिषा बसुमतारी, बाक्सा जिल्लानि बिनिता रानी ब्रह्म, बाक्सा जिल्लानिनो ओम प्रकाश मुसाहारि आरो सोरजि बर' बिथांमोना बांसिन जौखोन्दो मोननो हानानै 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ मोननो हादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारिनि मासि लानानै दैदेननाय बे बान्था राननाय हाबाफारिखौ मेहेरगोनां बिबुंथिजों बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया। लोगोसे गाहाय आलासि महरै तेजपुर मुलुगसोलोंसालिनि एप्लाइड साइन्स बिफाननि लोगो बिबुंगिरि डक्टर जोंसार ब्रह्मआ बाहागो लायो। 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होनायाव आंखौ सासे गाहाय आलासि हिसाबै लिंहरदों। बेयाव आं जोंनि गथ'साफोरखौ लोगो हमनानै बा बिथांमोनजों गावनि गोसोनि खोथाखौ माखासे बुंनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आं जोंनि बे फैबाय थानाय जिखिनि टप 10 गथ'साफोर बेल' नङा, जायफोर बेयाव गथ'साफोर बा फरायसाफोर बिथांमोन बाहागो लादों, आं गोजोननाय मोनगोन जेब्ला बिसोरो सासे सासे जोंनि बिकसित भारत 2047 मायथाइखौ जाफुंनायाव सासे सासे कन्ट्रिबिउटर जानानै जोंनि समाज दावगानायाव, जोंनि हादरखौ दावगानायाव बा बिकसित भारतखौ जाफुंसार होनायाव जुदि बिथांमोना बाहागो लानानै जोंखौ देरगाखां खालामनो हायोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनो। आंनि खावलायनाया बेनो, जों जुदि गोजौ सोलोंथाइ लानोब्ला जों जेब्लाबो टपिक्सखौ बुजिनांगोन, बुजिनानै माखासे सोंलु सोंनायखौ जों जेब्लाबो हुदा खालामनांगोन। जिखिनि साबजेक्टआनो जाया, साइन्स बा मेथ्सल' नङा, जोंनि ससियेल साइन्स बा गुबुन गुबुन साबजेक्टआनो जाया मानो, जों जेब्लाबो सोंलु सोंनो नागिरनांगोन। आरो बे सोंलु सोंनाया जेब्लाबो मानो आरो माबोरै, हाउ एन्ड व्हाइ, बे जेब्लाबो जानो नांगोन। जेब्ला जोंनि खाथि खाला, जोंनि सोरगिदिं माखासे जोंनि प्रब्लेम्स, माखासे जेंनाखौ जों जेब्लासिम गावनो नागिरनानै दिहुननो हाया आरो बिनि जों जेंनाफोरनि सलुसनखौ जों जेब्लासिम गावनो सुफुंनो नागिरा अब्लासिम जों मटिभेसनखौ एसेबां सास्टेन खालामनो हाया। जेब्ला जों गावनि सोरगिदिं थानाय माखासे जेंनाखौ गावनो नागिरनानै बेनि सोंलुनि फिननायखौ गावनो नागिरनानै दिहुननो नाजायोब्ला जों जेब्लाबो मटिभेटेड थायो आरो जाफुंसार होनायाव गथ'साफोरखौ जेब्लाबो बियो हेफाजाब होयो। बेनिखायनो आंनि मोनसेल' खावलायनाय, जोंनि बेसेबां फरायसुलाफोर बिथांमोनहा सोंलु सोंनो नाजानांगोन आरो गाव जेरावखि थाया मानो गावनि खाथि खाला थानाय माखासे समाजनि जेंना जानो हागौ, बिगियाननि जेंना जानो हागौ, जिखिनि जेंना जाया बेखौ आइडेन्टिफाइ खालामनानै, अबजार्भ खालामनानै बेनि जेंनानि सलुसनखौ नागिरनो नाजानांगोन। बा जोंनि बर' मिडियाम फरायनानै जायफोर टप 10 अल आसामाव दावगाखां जायगाखौ लानो हायाखै,
आं गथ'फोरनो मोनसेल' बेयाव आंनि मोनसे साजेसन जों जेब्लाबो बेखौ लानानै गोसोआव दुखु लानो नाङा सानसे नङा सानसे गाबोन सबनिहा समफोर जों अल आसामाव टप 10 पजिशनाव फैथारगोन जेब्लाबो जोंनि सिङाव मोनसे इन्सपायार थानांगोन सिङाव मोनसे जोंनाव मटिभेसन थानांगोन जों टप 10 लाबोथारगोन जाहोना मा जानो हागौ दासिमबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जिखिनि ओनसोलाव जों संसार जायो बा रायजो जायो बे ओनसोलफ्रा दासिमबो जोंनाव नांगौ रोखोमनि जौगाखां जायाखै गोबाङावनो नों नुनो हागौ दिनै इलेक्ट्रिसिटि प्रब्लेम जानो हागौ दैबानाफोरनि प्रब्लेम जानो हागौ बा माबा मोनसे बिदि जेंनाखौ जों नांगौ बायदि सुबिदा जों जानो हागौ गथ'फोरनो होनो हायाखै बै होनो हायैनि थाखायनो जाहाथे जों गुबुन जाथिनि जिखिनि सुबुंफोर बिथांमोना टाउनाव थानानै सिटियाव थानानै टाउन सोहोराव थानाय जिखिनि सुबिदा मोन्दों जानो हागौ जोंनि समाजा दासिमबो एसे जों बेयाव फावसायनानै दं आं आसा खालामो फैबाय थानाय समफोराव जोंनि बड'लेण्डनि जिखिनि खुंथाय बा आसामनि जिखिनि खुंथाय बिथांमोना बैसोरखौ नोजोर बोनानै जाहाथे जोंनि जिहेतु गामि ओनसोलावबो जोंहा माखासे नेचारेल टेलेन्टेड गथ'फोर दं बैसोरनि थाखाय माखासे जिखिनि उसुबिदाफोर दं बिसोरखौ जाफुंसार होगोन उसुबिदाफोरखौ जायनि जाहोनाव जोंनि गथ'फ्राबो नांगौ रोखोमनि सुबिदा मोनब्ला आं आसा खालामो 100% जों सानसे समाव टप 10 पजिशनाव सासेल' नङा more than one जों मोननायनि मोनसे आसा दं माखासे फरायसुलि मोनफ्रोमबो मुवा बा आइजें जेखिनि जों बिगियाना जों डेभेलप खालामदों जानो हागौ सिखा जानो हागौ बा रुवा जानो हागौ सिखाखौ जोङो मानि थाखाय बहनदों मैगं हानो हाग्रा एवनो औवा दाननो नङा होमबा जों बेखौ जुदि औवा दाननायाव बाहायालानो दस्रा खामानियाव बाहायोब्ला मानसि दाननाय माबा बाहायोब्ला बे सिखाया मोनसे गाज्रि इउज जागोन थिग बायदिनो मबाइल फनाबो मोनसे जोबोद मोजां आगजु मोनसे नाथाय जों बेखौ मोजाङाव बाहायालासिनो मबाइलाव जों गेम गेलेनानै मबाइलाव जों ससियेल मिडियायाव नांथारै जोङो टाइम पास खालामबाय थायोब्ला जों जाफुंसार जानो हाया बेनिखायनो आं मबाइल फन बाहायनायखौ हेंथा गैया नाथाय मबाइल फनाव जिहेतु इन्टारनेटनि मुगायाव डिजिटेल इन्डियानि मुगायाव जोंहा गासिबो जोंनि रिसर्सआ मबाइल फनाव दं आंनि मोनसे साजेसन जोंनि फरायसुला बिथांमोनहा मबाइल फनाव गावनि सोलोंथाइनि सोमोन्दै गावनि साबजेक्टनि सोमोन्दै गावनि केरियारखौ ग्रथ खालामनायाव माबोरै हेफाजाब लानो हायो मबाइल फनखौ बेयाव बाहाय आं ससियेल मिडियाखौ कमप्लिट बेन खालामनो थिनाखै सम एसे सुबुंफोरजों ससियेलजों कानेक्ट खालामनो थाखाय सम बाहायनानै जोंनि गावनि केरियार ग्रथ गावनि सोलोंथाइखौ बोरै जाफुंसार होनो गावनि जिउ राहाखौ बोरै जाफुंसार होनो बेखौ मबाइलनि गेजेरजों नागिरनो थाखाय बा मबाइलनि हेफाजाब लानानै गावनि समखौ बाहायनो थाखाय आं बयखौबो आर'ज